स' लोगोफोर जोङो नै दा रुपुयाव थांगासिनो दङ ओजों गेरेमसा दङ आरो जों अदित दङ अदित नार्जारि जों साथामबो मोनसे हाबाफारियाव थांगासिनो दङ आं बावबायलै हाबाफारिखौ मामोनथाय नङालै माबा बे प्रग्रामा मा जाबाय खुंगा नैथि बाथौ काति फोरबो बाथौनि मोनसे हाबाफारि सोलिगासिनो दङ दुर्गा फुजानि नेक्स्ट दिना दुर्गा फुजाया माब्ला जाथारगोनथाय 9 तारिख अक्ट'बर दाननि 10 खालारनिफ्राय दिनैसिम दिनै 15 अक्ट'बर आरो बेयो 19 अक्ट'बरसिम थागोन थामहिनबा सोलिगोन स' दिनै 15 अक्ट'बराव मोनसे हाबाफारि लादेरदों बिथांमोना आबौ खबाम राजा उत्तम चन्द्र खेरगातारिनि मुङै मोनसे गावनो सुजुनाय खन्थाइ रायथाइ सुंद' सल' सल'मा आरो फेस्ला बेफोरबायदिनो मोनसे डायलग थायोना बेफोरनि मोनसे श' दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों बिथांमोना आवरायनाय थ' बेवहाय जों थांगोन आं खन्थाइ आवरायनायसै दोंसे आरो बिथांमोनाबो आवरायगोन बायदि मोनदों गोसो सिङाव आरो अदित बिथांबो दं बिथाङाबो आवरायगोन जानो हागौ आवरायनायनि मतलबावनो फैदों बिथांमोना आं सुंद' सल'खौ बानायनो हागौमोन बाट सुंद' सल'आव स्ट्रागोलसो खालामगासिनो दं दासो बेनिखायनो सुंद' सल'आव ट्रेनार जाथ'वाखै हाथ'वा पारफेक्ट जायाना दाना सुंद' सल'आ जोङो साइकेलजों थांगासिनो दङ लोगोफोर जोंनाव गारि गैया नालाय गोरिब स' जोंनि एग्र'जन मोनफैबाय जोङो एग्र'जननि मिनिङा जाहैबाय मराखा नङा नैखिजा नैयाव लामा गोदान खालामहांदों नामाथाय आं बारा मिथिया आइ डन्ट नो एबाउट इट स' जोंना गंथामबो स्कुटि लाना फैदों जोंनि सेल्फ स्कुटि आरो बियो अफिसियेल स्कुटि नङा होमबा जोंनि गोसोनि स्कुटि नै जोंनि लामा बेयो इमेजिन खालामनाय बे जाहैबाय जोंनि लामा आइदै हा थैलांसिगोन बेवहाय साइकेल सालाय सानफ्रोमबो आइदै नैबे जाहैबाय मन्दिर रखमानो जाहैबाय 11 जान BLT नि मुंख्लं जानाय सोद्रोमाफोरखौ बेवहाय दोनदों थामहिनबा फबदों आइथिं नुवाखै जों उन्दै समनि जाथाय थ' जियानो जा जोङो जायगासिम मोनहैनोसै जोङो रुपुयसिम मोनहैगोन जों साम' हाथाइनिफ्राय रुपुयाव लोगो मोनसिगोन अदित बिथांखौ लानानै स्राय बरायफिनबाय जोबथियाव लोगो मोनफिनगोन स' लोगोफोर जों दा रुपुय मोनफैबाय जों गेरेमसा दङ गेरेमसाखौ जि गुफुर नुदाला आङो मानो बिउटि प्लास गैयाथ' अट'मेटिकखा गेरेमनिखौ बिराद मिलायदों ना जायाखैथ' नै जोङो बेरायबाय दं एसे साननि नोजोर नों माबा माबायाव होआखैना आङो वाइड एंगोलाव होआखैना वाइड एंगोलाव होबाथाय माबा जाया जुम जाया जाया नै केन नट जुम आउट इन दिस मोड स' लोगोफोर नैबे जाबाय मिडियामावबो मावलुङाना गेजेराव बिदियानो खाथियाव थाखानाय सिनायखौ मोसौना उदिनो आथिं आखाइबो सुवाखै खुगाबो सुवाखै दैयाव गसंबाय फाग्ला थौ लायना फैगोननिफ्राय थांनो हारसिं नोंना बिदि थां खुलुमगोनब्रा
Sungainya sungai. सल'गाफोर आङो बिराद भइस डाबिं खालामनो बादोंमोन थेवबो उफाय गैया भइस डाबिं खालामनो गोनां जाबाय मानो होननानै बुङोबाथाय आं बेवहाय भइस सोनानै होदेराखैमोन शुट खालामनायावनो स' दायो जोङो खुलुमखांबायमोन मन्दिर आफा इसोर बोराइ बाथौ बेनि उनाव मा जायो मा जाया नोंथांमोना ब्लग्सनि गेजेरजों नुलांबाय थागोन ब्लग्सखौ जोबजासिम नायगोन होननानै मिजिंथिदों नोंथांमोनखौ आं RRB नि बै मानसिखौ आं नायदिनो नै गेरेमसाया मबाइल थुबाय दं हेल' दिनै आं हरदों आइडिखौ
my dear friends of Rupihi. Namaskar. Before I recite my poem, I would like to say something which I really feel after attending this mega Bathu festival. I want to share the feelings of attending the Bathu festival at Rupu, Saraburi, Buxar district, Assam. Today, I'm honored to be a guest at the Bathu festival in Rupi, Salbari. I feel that sense of warmth and connection with this land and its people, Assam. With its natural heritage, remind me so much of my homeland Bhutan, where tradition and the love for nature are deeply rooted in every heart. The Bathu festival, with its vibrant celebration, has filled me with happiness. It is not just a festival, but a reflection of your community's pride and symbol of unity, where faith, tradition, and the beauty of nature converge. I feel privileged to witness this beautiful event that honors ancient deities and carries forward the values of harmony and respect for all beings. Being part of this celebration as a Bhutanese special guest is an unforgettable experience. It strengthens the cultural ties that our countries have shared for centuries. I am deeply touched by the warm hospitality extended to me and the way Assam continues to preserve its heritage so passionately. As we celebrate together, I see that our cultures, though distinct, resonate in the same spirit of reverence for tradition and the sacred bond with nature. I live with a heart full of gratitude and renewed sense of unity between Bhutan and Assam. So here is my poem, the topic Bridges of Heritage. Once more, I repeat, Bridges of Heritage. In the shadow of Himalaya high, where the winds of Assam softly sigh, Bhutan and Assam in culture entwined, two lands, two hearts, with one spirit aligned. From the valleys where the rivers sing, to the forest where ancient spirits cling, we walk the paths our ancestors knew, Bathu's light guiding us through. The festival like this, we find our way. The stories, the songs, they never decay. From Salvar's field to Bhutan's peak, our shared history forever speaks. The colors of Bathu, vibrant and bright, like the dreams of youth, they take flight. And as Bhutan's breeze meet Assam's sky, together we rise, we soar, we fly. May this bond, the bridge of love, grow stronger now and forevermore. For in unity our strength will grow, as Bathu's spirit continue to grow. Thank you. And lastly, I would like to thank गोलाव गोलाव बोहाबनाय मिलौदो गारांजों अबंनि फारसे रोजाबनाय आरज आरोबावसो आंखौनो खावलायबाय नों आबौ खबाम राजानि गोसोखांथियाव नों दोंसे खन्थाइ सोरजिदो आरो आवरायदो थारैनो नोङो बान्दो थेजायि बोहैनाय दैमा बायनो रोङै अख्रां राननो रोङै लैथो नोंहा नोंल' सानख' हायै नङा गोथौ नोंनोथ' सोरजियो जिउनिगिरि नोंनोथ' राहा होयो राहानिगिरि नाथाय मादि माया मादि साया गेलेहोखो नों आफा आंनि जिउनि संसाराव दुखुनि मोदै बोहैहोखो आंनि आबुं बिखायाव नों आफा आंनि बिखायाव दिनै नों
नों थानायावबो नोंनि आफाखौ हमनायावबो गोरबो बावसोमनानै नोंखौ सिबिनायावबो गोदाव सोराव खालामखो हारसिङैल' मानो थानो होखो नों आंखौ आफा नों आंखौ गोथां जिउनि हां Hah? Sisnya sama lah. मा दिन्थिगोन मा मागोन जासोदों गथ' गथायनि बाथ्राखौ साननो रोंलिया गावसो ससियेल मिडियायाव बेस्थ थासै दानिया साननो रोङाखै इयुन जोलैया बबे लामाजों थांनो हमदों खोन्दो 12 जोबथारनाय जोंहा आबौआ लाबाय थायो जानजियाव थांखुथिमि दानिया मोखां बिजाबखौ बेखेवब्लानो नुयो फल'मि आब्रुथि गैयै रिल्स बानायदों फेसबुकाव फैसा खामायनो सानदों हजों दुथां हौवाफोरजों बुंजा हरसै कलमि जोब्बाय सिख्लानि महरा दा गोजाव गोजौनि हाथरखि आखाइ दा फोलाव नङाब्ला जागोन आसखान्दा नोंनि मिजिङाव जोंनि गामि गफानि आदार आमोन्दा साननाय हनाया गासैबो सादा सिदा सोलेरखौ साखोन सिखोन खालाम रोङा खालामजायो हिन्जावजों एरा रायजो जानायाव नांबाय बियो आवबा आदा बेलारों मावदों साख्रि खेरानि हाजार रां रुफा आरजिदों आमदानि बिजिया देलायदों गानदों गोबां रांनि सिमां नुदों गोदान फिसाय जनायनि आदा बेलारों संसाराव जाबाय आनि फानि आइनि राव गोसोआव थुलुंगागासिनो आरो गोरबोनि गोरलै थांखियाबो जनो रोङि बादि गोरा राफोद जासिनो गोसोआव फैयो आरो माब्लाबा जेब्ला हारसिं माबा सानो हेलेना थेंफांख्रि गाम्बारि आरो बिरगोस्रोमनि गियान लाना दाहाल थुंग्रि सिबना बर' आइजोनि राफोद रोंगौथिजों हारि सिबिनायखौ गोसोखाङोब्ला थांखिया आरो गोरा जासिनो नाजागोन आंबो आइ नोंनि मिजिंखौ आरो बड'फानि थांखिखौ मोगथाङाव जाफुंहोनो आंनि आगदा आखाइनि खोलोमजों दावहा नाङै गोजोन्थों जोबोर मोजां जादों हारिखौ लानानै लिरनाय खन्थाइ नों फंबायनि खन्थाइया थांनाय बाथौआवबो सेबखांजादों लेखाखौ मोनदों ना मोनाखै बाथौनि लेखा मोनदों ना अरि बाथौनि लेखा मोनदों नोंनि सेबखांजादों मोनसे दा बिथाङा खन्थाइ आवरायगोन फंबाया सासे गोदान लिरगिरि एसे गोजौआव बोखो फंबाय गुदियाव मोनसे सुइच दं बेखौ बोखो हेल' टेस्ट होबानो जाबाय खुगाजों अन्नानै हेफाजाब हैनांगौ हेल' गोनां दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय
बिजिरगिरि आरो बुंथिगिरि सारमोन आरो लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय गासैबो सार मेममोन। आंनि मुङा मुस्रि नरुन खेरखातारि, आंनि गामिया सामुफुरि। आं दिनै दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। आं गोदो उन्दैनिफ्रायनो गासै 100निख्रुइबो बांसिन खन्थाइफोर लिरबोबाय, नाथाय सेबखांनो हायाखै गोबां उसुबिदानि थाखाय। आं गावनो सुजुनाय खन्थाइ आवरायनाया बेजों नैथि खेबल' जादों। स' आंनि खन्थाइ आवरायनायाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा बिनाय थाबाय। आं दा दोंसे खन्थाइ आवरायनो साननाय जि खन्थाइ, बिनि थिमानो जाहैबाय धोरोमखौ लानानै लिरनाय आरो बे खन्थाइनि मुङानो जाहैबाय बोराइ बाथौ। आफा नों बोराइ बाथौ, साफ्रोमबो मानसिनि मिथिंगानि सानथौ, दिनै नों नुजाफैबाय सिजौनि महर लानानै गोथार मंगलबार सानाव। हे इसोर आफा बोराइ बाथौ, नोंनो जाबाय इसोरनि नेरसोन। नों आफानि सिजौनि सिरिया सिरिबा, बाथौनि बान्दोआ बान्दोबा, थाइगिरनि खङा खंबा, सिफुंनि गुदुङा गुदुंबा, सुबुंनि आसाराबो आसारबा। नोंहा मुसुखा गैया, नाथाय मिथिंगानि जोबनो गैयै गोहो दङ। जों बयबो बाथौ सिबियारिफोरा सिबियो अख्रां सान हा दै बार, बे मोनबाखौ नेरसोन महरै लाना। हे इसोर आफा बोराइ बाथौ, नोंनो बयनिबो रैखागिरि, बयखौबो बोजबनानै लायो नोङो। बेनिखायनो जों बयबो सिबियो सिजौखौ नेरसोन महरै लानानै नों आफा बोराइ बाथौखौ। एसेनोसै, गोजोन्थों। जोबोद मोजां जादों फंबाय, रोजा रोजा साबायखर थाबाय। बिथाङा गोबां खन्थाइ, 100निबो बारा खन्थाइ सुजुखांबाय। सासे गिदिर राफोद लिरगिरि जागोन आसा दङ। हेल' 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 एसे बारायना हो साउन्डखौ।